एबसुनि लिमिटेशनखौ एसे आन्दाज खालामनाया मोजां बांद्राय जेब्लानाखि जोङो पलिटिक्सनि खोथा बुङो जोङो बे पलिटिक्सनि थाखाय गोबां कमप्रमाइज खालामनो गोनां जादों प्रमद बर' हेलौ मानगोनां रायजो राजा लोगो नोंथांमोन दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा गरजन मोसाहारि सारा एबसुनि हेंथा लोगोसे इउपिपिएल मानव गेदेर प्रमद बर' सारनि हेंथा गोबां बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों बे भिडिअनि गेजेरजों रायजोफोर नोंथांमोना गासै फुल आपडेट नुलांनो मोनगोन फारसेथिं जोंहा सरकाराव थासेयावबो दिनै इउपिपिएलनिफ्राय माखासे दैदेनगिरिफ्रा ओंखारनानै दिनै बिजेपि दोलोआव जगदान जाहैनायखौ जों नुनो मोन्दों नाथाय दिनै इउपिपिएलआ सरकाराव थासेयावबो दिनै मानो इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा मानो ओंखारगासिनो आरो रिजाइन होगासिनो इउपिपिएल दोलोखौ बे बाथ्राया साननो गोनां थारैनो इउपिपिएल दोलोआ मोनसेबो जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोनसेबो खामानि मावनो हायाखै होननानै बुंदों गावसोरनि इउपिपिएल सरकाराव थानाय माखासे दैदेनगिरिफ्रानो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासै फुल आपडेट नुलांनो मोनगोन दिनै इउपिपिएल थासेयावबो बा सरकाराव थासेयावबो दिनै मानो ओंखारनो गोनां जाखो दा बाथ्राया बेसो नङा होनब्ला रायजोफोर दा नोंथांमोना गरजन मोसाहारि सारनि बुंनाय बिबुंथिजों लोगोसे इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा दिनै इउपिपिएलखौ एंगारनानै बिजेपिआव जगदान जाहैनायाव दिनै बिथांमोना दिनै इउपिपिएलनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना गासै फुल आपडेट नुलांनो मोनगोन अब्ला रायजोफोर आङो दायो स्क्रिनाव होबाय जोंहा गरजन मोसाहारि सार लोगोसे इउपिपिएल दोलोखौ एंगारनानै बिजेपि दोलोआव जगदान जाहैनाय भिडिअ क्लिपखौ अब्ला नोंथांमोना नायनानै लाग्रोदो आगोलावबो बुंखादों एबसुनि लिमिटेशनखौ एसे आन्दाज खालामनाया मोजां बांद्राय जेब्लानाखि जोङो पलिटिक्सनि खोथा बुङो जोङो बे पलिटिक्सनि थाखाय गोबां कमप्रमाइज खालामनो गोनां जादों प्रमद बर' बिथाङा इनिशिएटिभ मा लानो हानो आंनो गभर्नमेन्ट नांगौ पावार सेन्ट्रिक आं बेखायनो आगोलावबो बुंखादों एबसुनि लिमिटेशनखौ एसे आन्दाज खालामनाया मोजां बांद्राय जेब्लानाखि जोङो पलिटिक्सनि खोथा बुङो जोङो बे पलिटिक्सनि थाखाय गोबां कमप्रमाइज खालामनो गोनां जादों प्रमद बर' बिथाङा दिनै शिफ्ट जादों कमप्लिटलि हिमन्त बिश्व शर्मानि अननायावसो देरहायाखै सोर बेस देरहादोंमोन हिमन्त बिश्व शर्मानि बुद्धि हिमन्त बिश्व शर्मानि सालाखि हिमन्त बिश्व शर्मानि फैसाजों बाइग्लुंनायावसो दिनै इउपिपिएलनि गभर्नमेन्टआ जों जाखायामोन सिस्टेमानो गैया एखायनो हर्स ट्रेडिंसो जादों दा बेखौ नायोबा दिनै प्रमद बर'आ गावनि बोलो गावनि स्ट्रेटेजि गावनि डिप्ल'मेसि गावनि टेकनिकजों बिथाङा सरकार दायाखै बरंस बिथाङा अदेबानि बिथाङा हिमन्त बिश्व शर्मानि अननाय बिथांनि ग्रेस बिथांनि दया जोंसो बियो गभर्नमेन्ट बानायदों बेखायनो बिथाङा दिनै प्रमद बर'आ गाव जेसेबांखि बुङा साना गावनि गोसो बायदि मावनो हाया फार्स्टथिं हिमन्त बिश्व शर्मायाबो बर'नि फारसे अननाय गैया अब्ला प्रमद बर' बिथाङा मा मावगोन हि इज हेल्पलेस आइ एम भेरि सरि टु से मिस्टार प्रमद बर' इउ आर ए हेल्पलेस मैन मावगोन हि इज हेल्पलेस आइ एम भेरि सरि टु से मिस्टार प्रमद बर' इउ आर ए हेल्पलेस मैन आं इउपिपिएलनि फाउन्डार भाइस प्रेसिडेन्टमोन सेन्ट्रेल इउथनि आं माने इउपिपिएलनि आदर्श नीतिखौ मोजां मोनासै नाथाय इउपिपिएलनि नेताफोरा टाउन सहराव थानानै जोंनि रायजो राजानि गामि ओनसोलनि रायजो राजानि जेबो बिसोरो गांनाय उखैनाय बुजियाखै जोङो बार बार खावलायबाय लामा सामानि थाखाय इउपिपिएल सरकारखौ नाथाय दिनैसिम मोनसे लामाबो मोजां मावनाय आं नुवाखै उदालगुरि समस्थियावथ' 10टायाव माने 10टायानो देरहागोन बिजेपिआ इउपिपिएलआथ' मोनसेबो देरहाया उदालगुरि समस्थियाव न'आ खौरांसा दैमारि आंहा न'आ नावहेरा कुकुरफुकाव आं इउपिपिएलनि फाउन्डार भाइस प्रेसिडेन्टमोन सेन्ट्रेल इउथनि आं माने इउपिपिएलनि आदर्श नीतिखौ मोजां मोनासै बिनि थाखाय आं दिनै बिजेपिआव मेनन मोसाहारि बिथांजों समाजनि मोजां खामानि मावनो होननानै ओंखारबोनाय जादों बिजेपिआव जइन जानानै जोङो माने रायजो राजानि मोजां खामानि मावनो सानदों नाथाय इउपिपिएलनि नेताफोरा टाउन सहराव थानानै जोंनि रायजो राजानि गामि ओनसोलनि रायजो राजानि जेबो बिसोरो गांनाय उखैनाय बुजियाखै आं सानदोंमोन बिटिआर शक्तिजों लोगोसे इउपिपिएलनि सरकारा गामि ओनसोलाव बर' रायजोफोरनि गोबां मोजां खामानि मावगोन बा बर'निल' नङा नट अनलि बर' गासै रायजो राजानि सेथियावनो माने जोंनि थांना थानायनि राहाया जाबाय आबाद दिनैनि दिनाव बोथोरजों जोङो आबादखौ मावनो हाला जोंनि गेजेराव माने सलार सिस्टेम खालामनानै गोबां हाफोरा माने
ओरैनो सोंथादों गायनो हायाखै दिनै बेफोरबायदि दुब्लिफोरखौ सलार सिस्टेम खालामनानै जोङो आबादनि बेबस्थाखौ मोजां खालामजानो लुगैदोंमोन बिटिआर सरकारखौ आरो 2 नम्बराव जोङो माने लामा सामाफोरा जोंहा कालभार गैया लामा गैया दालां गैया बेफोरखौ जोङो मोजाङै मावजानो लुगैदोंमोन नाथाय बिथांमोना टाउन सहराव थानानै गामि ओनसोलनि रायजो राजानि अभाब अभियोगखौ मिथियाखै जोङो बार खावलायबाय लामा सामानि थाखाय इउपिपिएल सरकारखौ नाथाय दिनैसिम मोनसे लामाबो मोजां मावनाय आं नुवाखै